रायजोफ्रा बहा खारगोन होननानै जाबाय बेसाबो हथाथसो बे मोनो बयबो साफागुरियाव बास नेबाय सानैजों दोनखारलांग्राफ्रा हौवा हिनजाव हौवानाबो हिनजाव दंखायो हिनजावनाबो थि दंखायो ओरैबायदि जिनिसा थांबाय हाख' दाख' बेंगलाव खालामनोसै बेंगलनि सिखारो नामा मानसिफ्रा दानिया बासा फैबाय आरोखि बासा दादगारिनि बै गेलेमफुं दादगारि दंना हरैहाय बेजों बेंटलजों थाङो आरोखि बासा सेन्टिमेन्टआ सेखारा बुंबाय बेंटल बेंगलाव थांनांगौ बे हिसाबै गावसिना बास बुनानै बेंटल हाखु दाखु मानसि नायनाय मानाय बिराद बेस्थ'ना बेस्राफोर बेंगलाव खालामनांगौ बेंटल होननानै जा बाजोबबाय नै गारि फैबाय गाखोबाय आरोखि बेंगलाव सहैनो न'आ गावसिना बेंटलावनो आरोखि बेंगलाव सहैनांगौआ बेंटलावनो सहैफिनबाय आरोखि इसोरा बिदिनो लाबोफिनबा मोजां जायो सोरबा सालाकथार गिदिंनाथ' बुंनो रोङा बेंगल होननाय होनदों सानदोंमोन खोमा बेस्राबो हाखु दाखु ओरै मानसि होसोलांनायफोरखौ नायनांगौ ना ओरै बेंटल न'आव ग्रोब बिदिनोसै जमनांगौ रायजोफ्रा बहा खारगोन होननानै जाबाय बेस्राबो हथाथसो बे मोनो फैजादों बेस्राबो आयो ओंखायनो खारोबा एसे साला गानानै खार जायो बिदि आरोखि गान खनसै